खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो सानलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोननो हायो गासै नोंथांमोना 8थानिबो बांसिन मुलाम्फा मोननो हायो नैबे रेशन कार्डनि जोहै नाथायबा नोंथांमोना रेशन कार्ड थासेयावबो गोबाङानो रेशन कार्डनि मुलाम्फाफोरखौ मोननो हाया दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों गासै 8थानिबो बांसिन मा नोंथांमोना मुलाम्फा मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाखाबानो जाबाय नोंथांमोना बेखौथ' ओरैनो मिथिखायो जानांगौ नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफोरा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायो होननानै दा बेनिफ्राय दालि सिनि संख्रिखौ नोंथांमोना मोननो हायो होननानै नोंथांमोना मिथिना मोनो जानांगौ नाथायबा बिनि अनगायैबो नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोननो हायो नोंथांमोना 20,000बो फैसा मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना नाथायबा नोंथांमोना बेफोरखौ जेबो मिथिला नालाय दा बेनिखायनो मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हाला दा जिखायानो जामानो नोंथांमोना बे भिडिअखौल' बयबो जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना मिथिना मोनजोबनो हायो नोंथाङा नैबे रेशन कार्डनि जोहै मा मुलाम्फाखौ मोननो हायो बेखौ दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनोसै दा नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि जोहै अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायो दा नोंथांमोना नैबे आगष्ट मासनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव रेशन कार्ड गैया निसय नोंथांमोना रेशन माबानि थाखाय अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायाखै जानो हागौ नोंथांमोना अब्लाबो दायो टेनसन लाथ'नो नाङा एसे उनाव जोंहा रेशन कार्डनिबो गोदान एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ दा जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड गैजाया एप्लाइ खालामना नोंथांमोना लाबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै 9,000 फैसाखौ मोननो हायाखै दा नोंथांमोनाबो मोनफिननो हागोन दा बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखादों जानांगौ आरो जायफोर गोदान एप्लाइ खालामगोन दा नोंथांमोननि नामाबो बेनिफिसियार लिस्टआव फैनायनि उनाव नोंनो जेब्ला अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोजेनगोन दा अब्ला सोजेनखालिनो माने 9,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोनो हागोन दा बेनिखायनो रावबो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै 9,000 फैसाखौ मोनालासिनो थानाय नंला नोंथांमोना गासिबो मोनजोबनो हागोन दा बे जाहैबाय अरुणोदय स्किम दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे आयुष्मान कार्ड बे स्किमनि जोंहा बेहाय इनक्लुड जायो नैबे रेशन कार्ड गोनां नोंथांमोनानो माने आयुष्मान कार्ड स्किमनि जोहै 5 लाखनि नोंथांमोना देहानि कभारेजखौ नोंथांमोना मोननो हागोन माने देहानि हेल्थ इन्सुरेन्सखौ नोंथांमोना मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना माने अट'मेटिकलि बियो माने आयुष्मान कार्डआव नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायखायो रेशन कार्ड नोंथांमोना थाबोनो दा बेनिखायनो नोंथांमोना बोसोरफायाव जुदि 5 लाखनि हेल्थ इन्सुरेन्स नोंथांमोना मोननो हायोबा आरो माथो नांबावगौ नङा होमबा दा बेनिखायनो रेशन कार्डआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनां रेशन कार्ड गोनां नोंथांमोनानो 5 लाखनि नोंथांमोना देहानि हेल्थ इन्सुरेन्स नोंथांमोना मोननो हायो दा अरुणोदय स्किमनिखौथ' नोंथांमोना मिथिखाबायानोसै दा बिनिफ्राय नोंथांमोना सासेयाव 5 केजि खरै माबाखौ मोननो हायो माइरंखौ फ्रियाव नोंथांमोना मोननो हायो नङा होमबा दा बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना माइरंखौ सासेयाव 5 केजि खरै नोंथांमोना मोननो हायो दा बिनिफ्राय दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रि 1 केजिबो नोंथांमोना नैबे माबानि आगष्टनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ फ्रियावनो आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना जानाय थाव 1 लिटारबो नोंथांमोना मोननो थांगासिनो दं फ्रियावनो दै नोंथांमोना 100 थाखा होनांगौनि गोनांथि गैला नोंथांमोना आगष्टनि 1 थारिखनिफ्राय नैबे दालि सिनि संख्रि आरो जानाय थाव 1 लिटारनि थाखाय नोंथांमोना 100 थाखा नोंथांमोना होनांनाय जानाय नंला नोंथांमोना फ्रियावनो मोननो हासिगोन दा बिनिफ्राय एसे उनाव बोसोरनि उनाव एबा जेनेबा देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोनाबाबो एबा फैगोन बोसोराव नोंथांमोना मोनाबाबो एसे उनाव जायखिजाया जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होदों जे नैबे सापातखौबो आधा केजि होगोन होननानै रेशन कार्ड गोनां नोंथांमोननिसिम सापातखौबो माने आधा केजि होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेखौबो नोंथांमोना एसे उनावनो मोननो थांगासिनो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना दा बिनिफ्राय नोंथांमोना गेसनि थाखायबो नोंथांमोना साबसिडि मोननो हायो दा गेसनि बोरै साबसिडि नोंथांमोना मोननो हायो नैबे PM उजाला स्किमखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना दा बे PM उजाला स्किमनि जोहै नोंथांमोना LPG गेस कानेक्सनखौ मोननो हायो जायनि थाखाय नोंथांमोना साबसिडि बेसेबां मोननो हायो गेस सोफागासेयाव नोंथांमोना 370 थाखा बेबादिनो सोरनावबा हाबो सोरनावबा एसे बारा हाबो सोरनावबा एसे खम हाबो दा जिखायानो जामानो नोंथांमोना बेबादिनो 300नि बांसिन नोंथांमोना गेसनि साबसिडिखौ मोननो हायो नोङो गेसखौ बुकिं खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मिसकलल'सो हरनो नांगौ अब्लानो बुकिं जायो गेसा दा लोगो नोंनि बे गेसा बुकिं जाबानो नोंनि बे बेंक एकाउन्टआव नैबे 350 थाखा नङाबा 370 थाखा बेबादि फैसा नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबफैयो जुदि गेसनि दामा बारा जायोबा साबसिडिनि फैसायाबो जोंहा बारा जायो
दा बेखौ नोंथांमोना मोननो हायो दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि जाय मुलाम्फा मोनगासिनो दङ दा नोंथांमोना नैबे आसाम सरकारनिफ्रायबो नैबे एलपिजि गेसनि थाखाय एबा संग्रा गेसनि थाखाय नोंथांमोना 250 टाका साबसिडिखौ मोननो थांबावगासिनो दङ दा बेनिखायनो ओरै जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारनिफ्रायबो नोंथांमोना 370 टाका 350 टाका बेबायदि नोंथांमोना एलपिजि गेस एबा संग्रा गेसनि थाखाय नोंथांमोना साबसिडिखौ दायो मोननो हाखागासिनो दंखायो दा बेजों लोगोसेनो नैबे अरुणोदय स्किमनि जायफोर नोंथांमोना दायो फैसा मोननो हागासिनो दं दा नोंथांमोनाबो आसाम सरकारनिफ्राय 250 टाका नोंथांमोना 250 फैसा नोंथांमोना माने साबसिडि मोननो थांगासिनो दङ एलपिजि गेसनि थाखाय दा बे साबसिडिनि फैसाखौ अरुणोदय स्किमनि फैसाखौ जेब्लानो सोगोन दा नोंथांमोननिसिम बे 250 टाका फैसाखौबो सोना हरफागोन जाहैबाय दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना आगस्टनि 1 तारिखनिफ्राय एबा 2 तारिख 3 तारिखआव जेब्ला नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनगोन दा जेनेबा बे सोखालिनो नोंथांमोना माने जेब्ला सोगोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ अब्ला नोंथांमोननिसिम 250 टाका फैसाखौबो सोफागोन जाहैबाय नाथायबा आगस्ट मासनिफ्राय सोनाय नङा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय आं एग्जाम्पल महरैसो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों जेनेबा नैबे 1250 टाका फैसाखौ सोयोबा अरुणोदय स्किमनिखौ दा अब्ला नोंथांमोना संग्रा गेसनि थाखायबा 250 टाका फैसाखौ नोंथांमोना मोननो हायोबा दा नोंथांमोना बेसेबां मोननो हानाय जायगोन अरुणोदय स्किमनि जै नोंथांमोना 1500 बेबायदि फैसा मोननाय जायगोन दा ओरैनोथ' जोंनि नैबे अरुणोदय स्किमनि फैसायाबो बारायनो थांगासिनो नङा होमबा दा बे अरुणोदय स्किमनि फैसायाबो 1500 2000 3000 सिम जाहैबाथ' आरो नोंथांमोना गोबां मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो सोरबा नोंथांमोना साबसिडिनि फैसाखौ दाजाबनानै नायोबा बेबादिनो बुरजा नोंथांमोना मोनहैनो हागोन पिएम नैबे उजाला स्किमनि गेसनि माबा साबसिडिखौबो मोनोबा दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि गेसनि साबसिडिखौबो मोनोबा दा नोंथांमोना गोबां बुरजा फैसाया नोंनिया एसे बासायगोन आरो संग्रा गेसावबो दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेजों लोगोसेनो जोंहा मोनसे स्किम दं दा जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड गोनां नोंथांमोनाल' एप्लाइ खालामनो हायो जुदि न'खरनि जाय गाहाय मानसि बे गाहाय मानसि माने जाय न'खरखौ खामायनानै दामायनानै जेनेबा न'खरखौ सामलायोमोन थाखा फैसानि जा बिथांनि सायाव सोनारोमोन दा बिथां सोद्रोमाया जुदि रुंसारि जायोबा दा नोंथांमोननि न'खरा रेशन कार्ड गोनां नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जाय स्किमनि बागै आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै सिगाङावनो खोन्थाहरखांबायमोन बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्ट्स होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगौ रेशन कार्ड गोनां नोंथांमोना आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरखांबायमोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै 20,000 फैसाखौ मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना रेशन कार्डआ नोंनियाव कम्पालसरि थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो न'खरनि गाहाय एबा सोद्रोमाया जाय न'खरखौ खामायनानै जेनेबा न'खरखौ माबायोमोन सामलायोमोन दा बिथाङा रुंसारि जायोबा नोंथांमोननि न'खरा एप्लाइ खालामनानै 20,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायो नोंथांमोना अनलाइनबो एप्लाइ खालामनो हागोन अफलाइनबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे जाहैबाय जोंनि नैबे भारत सरकारनि स्किम दा बे स्किमनि बागै आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै सिगाङावनो खोन्थाहरखांबाय नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दा बेखौबो नोंथांमोना रेशन कार्ड गोनां नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायो आरो बेजों लोगोसेनो नैबे एसबिएम टयलेट एबा स्वच्छ भारत मिशन स्किमनि जै जा नोंथांमोननिसिम टयलेटखौ होनाय जायो फायखाना जा नोंथांमोननिसिम होनाय जायो दा बेखौबो नोंथांमोना रेशन कार्ड गैयाबा एप्लाइ खालामनो हाया रेशन कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन नैबे एसबिएम टयलेटखौबो दा बेजों लोगोसेनो फरायसाफोरनि थाखायबो नैबे रेशन कार्डआ गोबां मुलाम्फा होयो जेरै कलेजनि एडमिसनावनो जा इउनिभार्सिटिनि एडमिसनावनो जा स्कुलनि एडमिसनावनो जा दा बेवहाय रेशन कार्डखौ नोंथांमोना होनो हायोबा एबा रेशन कार्डआ नोंथांमोननियाव दङबा नोंथांमोना फिसनि माखासे एगजेम्पसनबो नोंथांमोना मोननो हायो नोंथांमोननि फिसा एसे खम जायो एडमिसनानो जा मायानो जा दा बेवहाय रेशन कार्डखौ नोंथांमोना माने होनो हायोबा एबा रेशन कार्डआ नोंनियाव थायोबा माने फरायसाफ्रा एगजेम्पसनखौ मोननो हायो फिसफोराव एडमिसन फिस बायदिसिनायाव माने बिथांमोना अबावबाथ' माने फ्रियावनो बिथांमोना एडमिसनखौबो मोननो हायो आरो एसे बांद्राय फ्रियाव नङाबाबो एगजेम्पसन मोननो हायो एसे माने एडमिसन फिसा खम जायो दा बेखौ फरायसाफ्रा मुलाम्फा मोननो हायो आंनो सिगाङाव मुलाम्फा लाबोखांबाय नैबे रेशन कार्डनि जै दा बेनिखायनो आं एग्जाम्पल महरै नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जादों कलेजनि एडमिसन बायदिसिनायाव माने माबाखौ मोननो हानाय जायो एडमिसन फिसा जोंनिया एसे खम जायो नङाबा मालाबाथ' मा जायो एडमिसन फिसानो गैयासो जाहैबावो रेशन कार्ड गोनां नोंथांमोननि थाखाय एबा जोंनि थाखाय दा बेनिखायनो रेशन कार्डआ थायोबा नोंथांमोना गोबां मुलाम्फाखौ मोननो हायो दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मा नोंथांमोना मुलाम्फा मोननो हायो रेशन कार्ड थायोबा आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनाय जाबाय दा नोंथांमोना जायफोर रेशन कार्ड गैजाया नोंथांमोना गोख्रैनो एसे उनावनो माने एप्लाइखौ खालामना लाजोबगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय रेशन कार्डनि थाखाय आरो नोंथांमोना गोबां मुलाम्फाखौ मोननो हागोन रेशन कार्ड गोनां नोंथांमोना उनाव लासै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनाय जाबाय दानिया नोंथांमोना माखौबाफोर नोंथांमोना बुजिना मोनासै बा माखौबाफोर नोंथांमोना सोंनांगौ जानानै फैबायबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो बिनिफ्राय
आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरो इन्स्टाग्रामाव नोंथांमोना आंखौ फल' खालामबानो जाबाय फेसबुकाव फल' खालामबाबो जागोन नोंथांमोना आंनिसिम डाइरेक्ट DM एबा SMS नोंथांमोना इन्स्टाग्राम नङाबा फेसबुकाव खालामना नोंथांमोना हरबानो जाबाय लोगो लोगो नोंथांमोना रिप्लाइखौ नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना इन्स्टाग्राम आरो फेसबुक आइडिनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिप्सनावबो नोंथांमोना मोननो हागोन दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनो होदो आरो जाहाथे बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय बयबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों